बे समाव गासिबो खुलुमनाय थाबाय जोंनि बे दुलाराय माखासे मावनो लानाय बे हाबाफारिखौ जों बेखेवनाय जाबाय बे समाव जों गासैखौबो माखासे सोंथिनायनि गेजेरजों दिनैनि बे गुवार हाबाफारिखौ जों बेखिनियावनो जागायनो होननानै सानो जाखिनि निडफुल माने जाखिनि माने नांगौ बेखिनिखौ आं नोंथांमोननो होनो हायाखै बिनि थाखाय आङो नोंथांमोननि सेराव गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय जेखि जाया मानो नियम बायदियै बराय बिबुंथि रिसेपसन कमिटिनिफ्राय लाखिनांगौ बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे भगतपारा हालामाव नोंथांमोनखौ बरायबाय आरोबाव जोंनि भगतपारानि रायजो राजा नोंथांमोनखौबो आङो बे समाव बरायबाय खोमसार बर' बिथाङा जा बराय बिबुंथि बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय बे समाव जोङो सिगां फारसे आवगायलांनि हाबाफारिया जाहैबाय जे गौथुमारि सावरायनाय बेयाव थिखानाय आलासि बिथांमोनखौ जों मोननो हायाखैब्लाबो जोंनि आफादनिफ्रायनो माखासे सावरायनां आयदाखौ जोङो सावरायगोन बेगामि जिल्ला लाइमोन आफादनि गाहाय आफादगिरि बिथांखौ बुंस्लिम जेनगोनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय आफाद दैदेन आफादगिरि लोगोसे बिबानगिरि नोंथांमोन आरो अनजाथाव सिबिजाथाव बाथौ सिबियारि लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोन दा बे समाव जोंहा गौथुमारि सावरायनो गोनां गोबां दङमोन गोबां दङ जों क्ल'जलि सावरायगोन माखासे बाथ्राखौ नोंथांमोना जोंखौ सहाय खालामनांगोन जों नोंथांमोनखौ सहाय खालामगोन जे बेखौ जों डिरेक्टलि खालामगोन जोंहा एलफाबेटिकेलि बि आखराव दायो सोलिगासिनो दङ बि आखरा जोंनि आखायाव दा मोननै दङ बे जाबाय बरसला आरो बर' बेयाव फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों दिनै बे हाबाफारिया जोबोर गाजा गोमजायै सोलिबाय दङ आनसलिकनि सायाव जों हगारनो बोरैबा जायो मा होनना बुङो निउस पर्टेलनिसिम आं मटिभेसन प्रग्राम बरायग्रोनाय थाबाय मटिभेसन प्रग्राम दिनै जोंनि उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादा निउस पर्टेलखौ बेखेवनाया जोंनि थाखाय जोबोर मोजां दिनै बाथौ धोरोमनि जिखिनि हाबाफारि मनुकुमार बसुमतारी बिजनेसमेन माबाफोर सावरायनो फालांगियारि बा बबेयावबा जोंनि कुन्जलता बर' बायदि हाबाफारिफोरखौ जोङो बे निउस पर्टेलनि गेजेरजों बेनिफ्राय सासे बुहुमनि सुबुंफोरनो जोङो दिन्थिफुंनो हागोन आं बेखौनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बाथौ बिबुंसारखौ बेखिनियाव बरायबाय नोंथाङा बे जुथुमायाव फैनानै माबायदि मोनदों दिनै बे जुथुमायाव फैनानै गोजोननायाथ' जोंनि गोसोआव दंखायो अब्लाबो जोंहा मोनसे जाथाय जानानै थांदों जे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मानगोनां बड'ला दैमारि सार बिथाङा रुंसारि जालांनाय खोथाखौ लानानै जों जोबोर दुखु मोनदों दिनै जोङो दुखु फोरमायदों अब्लाबो जोङो बे हाबाफारिखौ नैबे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि 27थि बोसोरारि लाइमोन सावरायमेलखौ एंगारहायै बे जुथुमाखौ एंगारहायैयाव जों दिनै बेयाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि जे सावरायनांगौ हाबाफारिफोर दङ बे मोजां सावरायलांनाय जागोन बेखौ आं आसा खालामो आफादा संनानै होदों ओंखाम बे ओंखाम ओंख्रिया माबायदि जादों दालिफ्रा माबायदि जादों खुलुमबाय आंनि मुङा भगतपारा मरिबुरि दखना बाथौ गुबै आफादनि लेङाइ आफादगिरि दासिम लेङाइ आफादगिरि बिबानाव आं दङ आरो लोगोसे बे बिबानखौ जोंनि गाहाय आफादगिरिया एसे उसुबिदा जानायलाय दायो आं बिबानखौ लानानै मावलांबाय फंनैसो सोंथिनि फिननायखौ गोजौयै मोननायनि थाखाय जों रोजा रोजा साबायखर थाबाय